लेखा फरायसिननायावनो खारखुमालांबाय बिसोरो लेखा एथ' हाजिरा बायदिसिना मावसे मावनानै लेखा फोरोंनोबो नाङा। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला आमथिखा जेंसिबारियाव। ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला नोंथांमोना निस्सय नैबे भिडिअखौ नुसनखाबाय जानांगौ। बे सानै गथ'फोरखौ बिमा बिफानो नांगोन ना नांला जाखो आङो बेखौसो गिबियावनो सोंहरनो सानदों रायजोफोर। थांनाय जानुवारि दानावहाय 16 थारिखआवहाय सासे हिनजावसा आरो हौवासा, हिनजावसानि मुङा जोमै बसुमतारी 16 बोसोरनि आरो हौवासानि मुङा उखाखान्थरा बा 17 बोसोरनि। बिसोरो बेंगलरसिम फैदोंमोन। बेनिफ्राय बेंगलरनिनो SMBT रेलवे स्टेशनाव बिसोरो CWC जों हमजादोंमोन। आंनि आइडियाव बिसोरो निउ बङाइगावनिफ्राय गाखोदों जागोन चिरांनि हिसाबै। बिसोरो माने 16 थारिखआवहाय बेंगलरनि ट्रेन गाखोदोंमोन। बेनिफ्राय 18 थारिखआव बेंगलराव सफैदोंमोन बे गथ'फ्रा, हिनजावसा आरो हौवासाया। 18 थारिखआव सफैनाय लोगो लोगो बेंगलरावहाय माने गोबांथार माने स्ट्रिक्ट खालामो माबायावहाय रेलवे स्टेशनावहाय सोर सोर माबायदि सुबुंफोरा बबे जायगानिफ्राय फैदों होननानै। दा बेवहाय बे गथ'फोरखौबो चेकिं खालामदों, टिकेटखौ नायदों। बेनिफ्राय टिकेटखौ नायनानै बिसोरनि फेसखौ नायनानै बिसोरो माने उन्दै बैसोनि नुबाय नङा होमबा रायजोफोर, बैसो खम। दा बेखौ नायनानै बिसोरनि आइडि कार्डखौबो नायनाय जाबाय टिकेट चेकिं खालामनायाव। टिकेटजों लोगोसे आइडि कार्ड नायनायाव हिनजावसानिखौ मोनदों, जोमै बसुमतारीनिखौ 16 बोसोर बैसो। दा जोंना नैबे उखाखान्थराबाया जोंनि बर' हारिनि नङा, गुबुन हारिनि। अब्लाबो माने बिसोर सानैजों फैनायाव सानैजों हमजादों। दा जेसेबां दिन नैबे जोमै बसुमतारी जोंनि बर' हिनजावसाया, जोमै बसुमतारीया जेसेबां दिन गवा, अब्ला जेसेबां दिनसिम गनाय नङा बे दिनसिम उखाखान्थराबायाबो गनाय नङा। बे क्लियारखा नोंथांमोन। दा बिनिखायनो जोङोथ' माने सानैखौबो बख'नाया गोनांमोन। जोङो BBW आफादनिफ्राय गोबांथार माने जों ट्राइ खालामबाय आरो न'खरजोंबो गोबां सावरायहरबाय। आरो बे जाथायनि सोमोन्दै जोंनो BBW आफादनो आमटेकानि एबसुनि प्रेसिडेन्ट बिथाङानो जोंनो हेन्डअभार खालामहरदोंमोन बे जाथायनि सायावहाय, आरो पुलिस रिपर्टबो बानायनानै जोंनो हरदोंमोन। आं बेखौ नोंथांमोननो बै समावबो खोन्थादों आरो दाबो आं क्लियारलि खोन्थानानै होबाय। दा न'खरनिफ्राय दायित्व लानो हाया जादों रायजोफोर। जोङो खस्थ' खालामसेयाव बा जों नाजासेयावबो जोंबो हायाखिसै, खिन्थु न'खरनिफ्रायबो हायाखै बायदि जानानै दं। नाथाय न'खरनिफ्राय बिमा बिफानि गेजेराव सासे फैब्लाबो जागोन। बे गथ'फोरखौ बेबायदि जोबथेनानै थाबाय थायोब्ला मा जागोन जों सानदों। न'खरनिफ्राय जुदि बख'नानै लांनो हायाबा लाइफ टाइम बिसोरो बे CWC आवनो थानांगोन नोंथांमोन। आं बेखौ नोंथांमोननो क्लियार खोन्थाहरखाबाय। ओमफ्राय दा बे गथ'फोरनि सायावहाय न'खरनि गार्जेना मा सिन्था सरजा खालामदों एबा मा थांखि लादों, दा आङो बेखौसो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय क्लियारफिकेसन लाबोनो थाखायहाय बिथांमोननि न'खराव दंफैनाय। दा बिथांमोननि गार्जेनजोंनो आङो मिथिनानै लागोन मा सिन्था खालामदों, अब्ला नायलांनो हागोन। दा नायनानै लादो नै न'आ बेनो, ओरैबायदि गोरिब अबस्था। नाथाय मा खालामनो, रावबो गथ'फोरखौहाय बेफोरबायदि जाहोनानैहाय बिमा बिफाया जोनोम होआ एबा खाङा। दा ओरैबायदि दुखुआव दङ। ओमफ्राय आङो आदानिफ्राय मिथिना लानि, जिथुनाखि बे नोंनि अनसुलि फिसाजो, बियो गोजान जायगायावहाय बेफोरबायदि जानानै थाहैबाय। दा बिनि सायावहाय लायफिननायनि माबाफोर बेब'स्था खालामबाय नामा? जोंहाथ' थाखा फैसा गैया नालाय माजों थांनो। आरो हजों काजलगाव CWC आव जोंनो मा होजोबखाबायमोन, बिसोर गावसोरनि आखायाव लाजोब्बाय। बिसोरो जोंनि आखायावनो फैगोन होननानै काजलगावआवनो बेनिफ्राय मोनलांगोन होननानै बुंदों आरो बिसोरो। माला थाङामोन नोंसोर काजलगाव थांनाया? औ, मा थारिख मोनथाय बावलायलांबाय आङो। ओमफ्राय दा बिसोरो मा होनदों? बिसोरो जोंनिफ्राय मोनलांगोन होनदों आरो। दा बिसोरो होजोंनिजों रायज्लायहरबाय नामा? होजोंनिफ्राय थांजोब्बाय गासिबो, जेबो सिन्था दाख्लाय, जानाय लोंनाय जेबो सिन्था दाख्लाय होनदों। ओमफ्राय दा जेनेबा बिसोरखौ लायफिननायनि माबा मोनसेफोर राहा खालामनायनि बेब'स्था जागोन नामा? जेनेबा बेब'स्था आंनावथ' जेबो बेब'स्था गैया दा थाखा फैसानि। आं बिसोरखौ आसा खालामनानै थादों आरो दा, गावसोर आखायाव लानायखाय। आं बिसोरखौबो बुंहरबाय थादोंमोन, नोंसोर हायोबा नोंसोर बख'नायबा मादो होनना बुंहरदोंमोन गावसोर। बिसोरथ' बुंहरदों NRC रेसन कार्ड बायदिसिना लानानै फै होनहरदोंमोन आरो। ओमफ्राय दाना ओरैजाय बुंबायना CWCनिया, काजलगावनिया, नोंसोर थांनांला जेबो नङा होननानै बुंदों आरो। आं बेखौ आसा खालामनानै दं आरो दा। थाखा गैया, फैसा गैया, आं दा बेखौसो आसा खालामना दं आरो आङो।
बिसोर होफैगोन होननायखाय। औ ओमफ्राय नोंसोरनोहाय थांनायनि सिगां खोन्थानानै थांदोंना थाङाखैमोन जेनेबा? खोन्थानाया जासि जाहैबाय बिसोर सिरि थांखुमानाय जाहैबाय आरो लेखा फरायनो थिननायावनो खारखुमालांबाय बिसोरो। लेखा एथ' हाजिरा बायदिसिना मावनानै लेखा फोरोंनोमोन आं। क्लास बेसेबां थांखोमोन? 7। औ होमबा न'आवहाय जेबो खिन्थालाङाखै ने? सिरि सिरि थांबाय। ओरैनो खैथासो समनिफ्राय गोमा न'निफ्राय? 4टा बायदि जाबायमोन खोमा बिसोर थांनाया जों टाइम नायबा। बेलासिनि ना फुंनि? मोनानि। मोनानि 4टा बायदियाव ने? ओमफ्राय दा जेनेबा न'खराव जेबो खबर होआलासिनो थांबाय होनबा ने? उनाव खोनाबाय बेंगालराव हमजाहैबाय होनना खोनाबाय। लेखा फरायगासिनोमोन नामा? फरायगासिनोमोन, परिखाबो होनो मोनासै। बोरै रायलायलाय खुमानानै बोरै थांगोन बिसोरो। क्लास बेसेबां फरायोमोन ओरैनो? 7। दा जेनेबा बेबायदि घटना जानानै थाहैबाय। ओमफ्राय बाजैनो खिथादोंना खिथायाखैमोन जे नोंनि फिसाजोआ होजों थांगोन होननानै? खोन्थायाखैमोन ने? खबर गैयामोन? दा ओरैबायदि दुखुआव दङ आरो न'खरा। ओमफ्राय दा जेनेबा आदाया बेबायदिनो फोथायनायजोंहाय नेनानै दं जिथुनाखि काजलगावनि CWCनि बेबायदिनो लाबोनानै होफैनो होननानै बुंनायलाय दा बेखौनो आसा फारिनानै दङ जेनेबा मोजाङै मोजां सफैयो। माने बुंदों आरो बिसोरो मा गैयाबा एसे दिरि नांगोन, बेस्थ' दङबा एसे दिरि नांगोन, मास मोनसे नांगोन होनदों। ओमफ्राय बेस्थ' दंबा मासिम बेस्थ' गैयाबा मास मोनसेबो नांनाय नङा बिदि होनदों आरो गावसोरो CWCनिया। सफैनोहाय ने? सफैनो। आं बेखौनो जेबो थाखा जगार गैयिनि थाखायनो CWCनिफ्रायनो आं आसा खालामनानै दं आरो दा गावसोर लाबोनो होननायखाय। दे गोजोननाय थाबाय। दा लोगोफोर नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय बे नानिनि बिमा बिफाया मा बुंखो, ओमफ्राय बे नानिखौ लायफिननायनि थाखाय बेबस्थाया मा जानानै दङ नोंथांमोना गासैखौबो भिडिअनि गेजेरजोंनो क्लियार खोनालांजोबखाबाय बा मिथिलांजोबखाबाय। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। ओमफ्राय नोंथांमोना बयबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। बाय बाय।